हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि अननायाव दिनैहाय 75,000 साबस्क्राइबार जाथारसिगोन जास्ट 80 नामागौ आं आसा खालामो थाबैनो जागोन। दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ एबा फाइनान्शियली एसिस्टेंस। दा बे मोनथाम आपडेट फैदों मोनसेया जाबाय नोंथांमोननि स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय लेटेस्ट आपडेट 1000 रांखौ नोंथांमोना 15 आगस्तनि सिगां गासैनिबो एकाउन्टआव होनाय जागोन। बेनो जाबाय जायफ्रा आन्डार ग्रेजुएटआव नोंथांमोना टेक्स्ट बुक स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन बा दाखालि जोंहा पासबुक आपडेट खालामनाय फैदोंमोन ना जायफ्रा भिडिअ नायदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ फंबाय बिनानावमोननो बे रांखौहाय 15 आगस्तनि सिगांनो गासैखौबो सोजोबगोन होननानै सीएमआ मोनसे टुइटनि गेजेरजों बुंदों मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों। आरो लोगोसे मोजां बाथ्राया बेनो दैबानाजों जायफ्रा खहा जादोंमोन एबा फ्लाड एफेक्टेड फेमिलिफोर स' नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय एबा होगासिनो दङ। बेनो जाबाय 3,800 पार फेमिलि नोंथांमोननो होनाय जागोन। नाथाय बाथ्राया बेसो जायफ्रानिखि फ्लाड एफेक्टेड फेमिलि बिथांमोननोल' होनाय जादों बेखौहाय गुबुना मोननाय नङा। आरो बे डाटाखौ जायफ्रा लादों स' बिथांमोनजोंहाय कन्टेक्ट खालामनो हागोन जायफ्रा फेमिलिस दंमोन आरो नोंथांमोना मोननो हायाखैब्ला मानि थाखाय खायसे मोनाखैनो बेनो जाबाय जायफोरनि एकाउन्टआ प्रब्लेम दङ जेरै आईएफएससी क'डआ नोंथांमोना एसे बेले बेजे दङब्ला मोनथ'वाखै आरो बेखौ थाबैनो होनना बुंदों जायफ्रा नोंथांमोना मोनाखै जिंगासिनायाव गैया स' नोंथांमोना लासैनो मोनबाय थागोन। आरो मोजां बाथ्राया बेनोबाव बै फेमिलि फ्लाड एफेक्टेडआव जायफ्रा स्टुडेन्ट्स दङमोननो आरो थाखागोन बेनो जाबाय नोंथांमोननो फंबाय बिनानावमोननोहाय होदों बेनो जाबाय 1000 नोंथांमोननि एकाउन्टआव सोगोन आरो सोगासिनो दङ। आरो जायफ्रा मोनाखै बेनो बाथ्राया आईएफएससी क'डआ एबा बेंक एकाउन्ट नाम्बारा एसे प्रब्लेम दङगोन बेखायनो मोनाखै होनना बुंदों सीएमआहाय। दा बे आपडेटखौ जों नायगोन अफिशियेल टुइटार एकाउन्ट थांनानै जोङो चिफ मिनिस्टारनियाव नायगोन एन्ड आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिदों जानांगौ। दा लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेट मोननो आंनि चेनेलाव बेनो जाबाय बड जब इनफो अफिशियेलाव नोंथांमोना जेब्लायबो माखासे लेटेस्ट राङारि अनसुंथाइ एबा जबनि आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन। दा जोङो एकाउन्टआव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन चिफ मिनिस्टार आसामनियाव दा बिथाङा टुइट खालामदों जे गभर्नमेन्टआ मोनसे इनिशिएटिभ लाबाय आरो डिक्लेयार खालामखाबाय जे जायफ्रानोखि फ्लाड एफेक्टेड एरिया नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ आं बुंनाय बायदि 3,800 मोनगोन आरो बिथांमोननि जायफ्रानोखि स्टुडेन्ट्स दङमोन बे फेमिलियाव नोंथांमोननोबो राङारि अनसुंथाइ होनाय जादों एबा नोंथांमोन होगासिनो दङ। बेनिफ्राय बाथ्राया बेनो जायफ्रा मोनाखै नोंथांमोना नेथ'दो आरो लोगोसे स्टुडेन्ट्सफोरनि राङारि अनसुंथाइ इउजि स्टुडेन्ट्सआ नोंथांमोना 15 आगस्तनि सिगां गासैखौबो होजोबगोन होनना बुंखादों। दा बेयाव आङो भिडिअखौ मिउट खालामबाय जाहाथे कपिराइट फैयिनि बायदि आरो आं आसा खालामो नोंथांमोना बुजिदों जानांगौ। आरो लोगोसे गोदान एप्लाइ स्किमफोर नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ मोनथारसिगोन आरो अरुण'दयआव जायफ्रा नेगासिनो दङ अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोननि गोदान एप्लाइआ स्टार्ट जागोन एबा बिनि सिगां जागोन आरो लोगोसे रांखौ नोंथांमोना बारायनानै मोनगोन बेनो जाबाय 1,250 पार मान्थ नोंथांमोननो मोननाय जागोन। सिगाङाव दायो प्रेजेन्टआवहाय 1000 सोगासिनो दङ बे 250आ जाबाय इलेक्ट्रिसिटि बिलनि थाखाय नोंथांमोननो एडिशनेल होदों आरो बेखौ नोंथांमोना जेब्ला गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसन फैगोन आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाना फैगोन। दा बेनिसोमोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ गासै मोनथाम स्किमनि बागै बेयाव नोंथांमोना मोननो हाबाय।